चिरां जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ चिरां जिल्ला Ex-Ndfb अफ इउनाइटेड फरामनि खौरांगिरि मेल खुंनायनि सायाव खेंफोरथि होदों। चिरां जिल्ला बनसुआ Ex-Ndfb फोरखौ थांखिनानै जेबो बुङाखै, नाथाय जाय बिख'थिया Ex-Ndfb नि मुं लानानै बिख'थिगत हा लानो नाजादों बेखौसो बुंदों। थांनाय जानुवारिनि 2-3 अक्ट'खालि चिरां जिल्ला बनसुआ गबिन्द बसुमतारी आरो जयन्त बसुमतारीनि गेजेराव हाखौ लानानै दावहा जादों। बेनि सायाव प्रेस मिट होनायखौ चिरां जिल्लानि Ex-Ndfb इउनाइटेड फरामआ खेंफोरथि बिनायखाय चिरां जिल्ला बनसुआ बेनि सायाव खेंफोरथि होदों। चिरां जिल्लानि बनसुनि आफादगिरिया बुंदों दि Ex-Ndfb फोरखौ थांखिनानै बुंनाय जायाखै, नाथाय जाय बेक्तिया Ndfb बायदि गोथार आफादनि मुं लानानै हा आवग्रिदों एबा पार्सनेल सम्पति सोरजिनो सानदों बेखौसो बुंदों। आरो बेखौ बिथां Ex-Ndfb नि बिबानगिरि बिथांमोनहाबो बेफोरबायदि मानसिनो खाबु होनो नाङा होनना खावलायहरदों। आरो चिरां जिल्लानि बनसुआ फोरमायदों दि बनसुआ रावनिबो हाखौ सेनो होनना उजियाखै। बनसुआ हारिनि अलखद समनिफ्राय रैखा होनो आरो बड'लेण्डखौ बोरैहाय मोनगोन बेनि थाखायसो खामानि मावदों आरो मावगासिनो। बनसुआ रायजो राजाफोरखौ आरो गोथार आफादफोरनि मुं लानानै गावनि सम्पति सोरजिनो नागिरनायखौसो बुजिहोनो हानि खोथाखौ रायखांदों, जाहाथे आफादनि मुं लाना बा आफादनि मुं लानानै दादागिरिजों बेबायदि हा सेलायनाय जाया। आरो Ex-Ndfb बिथांमोनखौ खावलायहरदों दि जि मेसेज होनो नागिरदों बे मेसेजआ क्लियार जाया जानो हागौ। बेखायनो बिथांमोना भुल बुजिदों आरो खावलायदों बिथांमोना भुल बुजिनो नाङा आरो दुखु मोननो नाङा, मानोना बिथांमोनखौ थांखिनानै बुङाखै। गिबियाव जों चिरां जिल्ला बर' माहारि फरायसा आफादनि जानानै बे प्रेस मिटनि गेजेरजों जों थांनाय जे दाङाबाजि जादोंमोन गबिन्द बसुमतारी आरो सिडली चिरां 31 नं सिडली चिरांनि ST समस्तिनि MLA जयन्त बसुमतारी बिथां सानै बेक्तिनि गेजेराव जे दाङाबाजि जादोंमोन हाखौ लानानै, बे दाङाबाजिनि थाखायसो जों चिरां जिल्ला बनसु आफादा जोङो प्रेस मिटखौ होदोंमोन। आरो बे प्रेस मिटनि होनायखौ नुनानै जोंनि इउनाइटेड Ex-Ndfb फराम बिथांमोनहा माखासे क्लियारिफिकेसनखौ लुबैदों। दा बे क्लियारिफिकेसन होनो थाखाय फिन खेबसे आङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव नुजाफैबाय। बे थांनाय 23 जानुवारि खालि जे चिरां जिल्ला बनसुआ मोनसे प्रेस मिट खुंदोंमोन।